प्रेगनेन्ट जाजोबदोंमोन आरोना आं खनसे नायनो फैनायाव देनानै। हेलौ लोगोफोर, welcome to back my YouTube channel. आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला लोगोफोर, आं दिनैनि भिडिअखौ बिनिफ्रायनो स्टार्ट खालामलायनोसै आरोना। आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ मोनसे लाना फैलायबाय। थ' लोगोफोरा जोबजासिम नायलांबानो जाबाय। थ' लोगोफोर let's ग। लोगोफोर माइ ओंखारदों ओंखाराखै नायनो फैदों फोथाराव। बेसेबा नै सेंग्राफोरनिया मालाय ओंखारजोब्बाय आरो ना, सेंग्राफोर गायनाया मालाय। ओमफ्राय नैखिजाबो जोंहा दादालानिया ओंखारजोब्बाय नै, मार स्र' स्र' साफा ओंखारखादों आरो ना। ओमफ्राय जोंहानिया ओंखारना ओंखाराखै नायनो थांसै। जाना दाख्लै प्रेगनेन्ट जाजोबदोंमोन आरो ना आं खनसे नायनो फैनायाव। ओमफ्राय दा ओंखारबायना ओंखाराखै मिथिला आरो ना, प्रेगनेन्ट जानाय टाइमावसो फैदोंमोन जोङो। ओमफ्राय दा नायनो फैलायबाय दिनै माबायदि जाखो नायनोसै आरो ना लोगोफोर। थ' बिदिब्ला नोंथांमोनाबो नायबाय थादो। नोंथांमोनाथ' आं देखायबाय थाखादों नालाय, नोंथांमोनाबो दिनैबो नायलायदो ओंखारदों ओंखाराखै। सोरबा सोरबा सोंहरदों आरो ना, नोंसानिया मानो दाबो ओंखाराखै, जोंनि खिजा हा मोनलायलांबाय हानो जालायबाय बिदि होनदों आरो ना। मालाय नै जि साफा ओंखारखादों जोंहा दादालानिया स्र' स्र'नो लोगोफोर। नै माइया बेलेग इयो माबा मायबा गोदान माइ ओंखारनायनोहाय मा माइबा मिथिया आरो ना लोगोफोर। लोगोफोर बैथिंजा दब्लायसे हाबायानो आरो ना, दब्लायसे माने बिगासे हाबाय आरो ना, गेजेरावनो बेलेगनिमोन आरो ना इयो। ओमफ्राय इसा हाबाय आरो मोननानै हालायलांबाय। ओमफ्राय जोंफोरनिया ओंखारनायानो जायाखैमोन आरो ना। ओमफ्राय दाबो ओंखारना ओंखाराखै जोंहानि, आं नायनो होननानै सानना फैबाय आरो ना। इखिजानियाथ' नै माइखौनो नायलाय एकदम माने माबा गांसोसो हायै हायै लांनानै नायनाय माइयानो गैया नै लोगोफोर। नै आलि जिङालासे गायदोंमोन आरो ना। ओमफ्राय नै माइखौनो ओंखारथारैनि रागा जोंनानै हाना लांजोबदोनो मोसौनो होनो होननानै। ओमफ्राय बेखिनिया दा ओंखारहांबाय नै हाखांनानै। ओमफ्राय नै बेथ' मालाय हाबायानो, आङो खनसे माबालायनाया लोगोफोर देखायलायनाया आरो ना। ओमफ्राय नै हाबायानो मालाय। ओमफ्राय नाराखौबो मोसौनो होग्राफ्रा लांजोबदो। नारायानो गोरानखा, मोसौआ बारा जाया होनना बारा हायाखै आरो ना। नङाबा बेखिनि नारायाबो थानाय नङामोन लोगोफोर। जोंनिखि ओरैबायदि मोसौ लाग्रा मानसि दङना, ओरैबायदि गांसो नागिरबाय थाखायो। बिथिंजा आरो नै जा हाग्रा गोजा हाबायानो नै मालाय माइया जि साफा नै गुग्ला गैया आरो ना लोगोफोर। मोनसे मालाय स्र' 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 स्र'थार नै एकदम नै नै नोंथांमोना नायनो हागोन मालाय गोमोन गोमोन स्र' स्र' ओंखारजोबदो। बेखौ नायलायनोसै लोगोफोर। अख्राङाबो जि साफा जाखादों नै खायमा खायमानो। नै लोगोफोर जोंहानियाबो ओंखारहांबाय आरो ना दासो नै एकदम एसे गोबावदो। दाख्लै फैखालि फैनायाव प्रेगनेन्ट गोजामोन, ओमफ्राय दिनै स्र' ओंखारना थालायबाय नै लोगोफोर। सप्तासे जाबायमोन आरो ना जों नायफैनाया। ओमफ्राय जि स्र' ओंखारजोबना थालायबाय नै जोंहानियाबो लोगोफोर, ओरैबायदि साफानो स्र' स्र'नो नै। इयावथ' रन्दैयानो हाबथ'वाखै नै, रन्दै हाबथ'वाखै मायावबा मायावबा आरो ना। दाख्लैसो माने सप्तासेबो जाद्रायाखैहाय, मा होनो सानब्रै सानबासो जाबायमोन खोमा, सप्तासेद्राय जाद्रायाखै आरो ना। स्र' ओंखारजोब्बाय नै मालाय। नै बिबो मोनबाय मोनबाय मालाय नै सोरानि मोनबा गाहाय गाहायथार जादों एबार जोंनि खिजा माइफ्रानो। नैथिजा बै खिजा जों आइलानिया मोनबाय आरो ना। नै ओइनो नै बिसिनि गोमोमोन नुहुरनाय आइलानि आरो ना मोनबाय। ओमफ्राय नै जोंहानिया नै बेबो मोनसे नै इनिया एसे गोजौ जादों माइया, इनिया बांसिन साफा जादों इनिसाय माइया जोंहानिया। नायनो हागोन जोंहानियाबो ओंखारजोब्बाय नै लोगोफोर। दाख्लै मालायनिखौसो बिदि थिखांदोंमोन आं, ओमफ्राय दिनै न'निखौ थिखांनो मोनबाय आरो ना। ओइ आलासे मार साफा ओंखारखाबाय लोगोफोर। दांसे दांनै मोजां ओंखारनायखौनो मोजां होननांसिगोन आरो ना। थेवब्लाबो माइया जानाया मोजां जाखायाखै आरो ना। ओमफ्राय जि दांसे दांनै ओंखारदों आं बेखौनो मोजां होनदो दे लोगोफोर। खोब जाथारै माइखौनो मोजां जादों निजेनिखौबा बिदि होनना साननाङा दे। जोंहानिया नै माइफोरा थैख्ल'जोबदो आरो ना। थेवबो जि दांसे ओंखारदों आं बेखौनो मोजां होनबाय आरो ना लोगोफोर। इफोरबायदि दुब्लियाव फैनानै जिहेथु माइखौ बासिबाय थानोथ' हामा नालाय लोगोफोर, जि दांसे ओंखारदों बेखौनो मोजां होनबाय आरो ना। नै जि मोजां जानि माइया मोजांथार ओंखारदों होननांसिगोन आरो ना। नै बारा एसां मोजां माबा जायासै नालाय थैख्ल'जोबदै नैखिजा एख' गैनोनो जाया माइयानो नायलाय लोगोफोर। थेवब्लाबो मोजां ओंखारदों होननांसिगोन आरो ना। हामाना जिहेथु दुब्लियाव फैनानै बेफोरबायदि बुंनो ना लोगोफोर, बेनि थाखायनो मोजां जादों आरो ना। मोसौनो हाना लाना थांदों नै गैनो जाया। ओइथिंजाबो गैया। ओइ नैखिजा सोरबा मानसिफोर बेरायनो फैदों नै लोगोफोर, इसोरनो आरो ना मोसौनि गांसो हाग्राफोरा हानानै लांजोबदो इसोरो। नै गेजेर गेजेर हाख्ल'जोबदों नै बेफोर हिसाबो। इथ' मार साफा साफा गांसोसो ओंखारजोब्बाय नै, मार गोरलै गोरलै गांसो ओंखारजोब्बाय नै लोगोफोर। माने एकदम माइयानो माबा बोरैबा ओंखारै जाजोबनानै हास'जोबनाय जादों आरो ना। ओमफ्राय बिदि गांसो गोरलै गोरलै ओंखारजोब्बाय नै, मुरा जाजोबना थाबाय नालाय लोगोफोर। जोंहानि माइयानो सोरबा सोरबा दासो प्रेगनेन्ट जादों आरो ना। नै नैफोरो लोगोफोर नै बियो दासो प्रेगनेन्ट नै, माने नुस्रायबाय लोगोफोर। नै नै इथ' प्रेगनेन्टथार नै, इथ' बेसेबा प्रेगनेन्ट नै, उदैया बेसेबा गिदिर जाना दं। नायलाय लोगोफोर ओरैबायदि समायना माने समान समान माइखौ मार हिट नुखाबाय आं लोगोफोर। माइ एसे साफा स्र' स्र' हायथा हायथानो मार हिट नुखाबाय आरो ना। जि साफा ओंखारखादों नै लोगोफोर। मालायनि माइफोरासो मालाय नै गामिनि बिजावजालि लानि आरो ना लोगोफोर। जि साफा ओंखारखादों आयु बेसेबां हिट नुखादों आरो ना, समान साफा बेसेबा प्लेन ओंखारदों माइया समानथार नै, बेसेबा हिटखा मार साफाथार। ओमफ्राय बै आदा लानिखौ नायना फैनोसै आं, थांना फैनोसै आरो ना लोगोफोर। आदा लानिखौ नायना फैनोसै माबायदि जादों माइफोरा। जोंहानियाथ' दासो ओंखारगासिनो आरो ना। ओमफ्राय बियो गेदेरफोर लानि, ओमफ्राय नैयो जोंहा आइ लानि आरो ना, बाहादुर माइ लोगोफोर। आइ लानि जा बिखुनजो लानि आरोना बिखुनजो उन्दै लानि जोंहानि इयो। दायो मार सान्दुं गोसा बेथो थेवब्लाबो दुब्लियाव फैबाय आरोना नायनो लुगैनानै नै सान्दुङा बेसेबा गोसा आरोना ज्राव ज्राव मार थायखादो आरोना माइयाबो मा माइ थाय आं माइखौ सिनाया आरोना आं बारा माइफोरखौ मिथिलायलाङा। माइ लोगोफोर थांनोसै न'आव। लोगोफोर दुब्लिनिफ्राय न' मोनफैलायबाय आरोना आङो। ओमफ्राय एकदम दुब्लियाव थांबाय नालाय माइ माखा एकदम जोस्रावजोब्बाय आंखौ। आं दायो दुगैनोसै आरोना लोगोफोर लोगो मोनलायसिगोन दायो दै। दुगैनोसै जोजोब्बाय आरोना माइफोरानो इफोर माने बोरैबा एकदम नै बोरैबा जाजोबलायबाय जोस्राव जोस्रावनो माइ माखा माने मालायनि माने नायना फैजोब्बाय नालाय जोजोब्बाय आरोना। ओमफ्राय आं दा दुगैग्रोनोसै। थान्दा बोथोरबाबो मानोबा बिराद गोखैल' जानो लुगैयो आरोना लोगोफोर मा बुंनो। दा गोखै जानो नागिरदों आरोना लोगोफोर। मा गोखै नोंथांमोना नायलांबाय थादो लुगैनोल'सो नाङा। आं दायो मा गोखै जागोन मिथिबाय लोगोफोर? बोग्रि जागोन आं बोग्रि गोरान आरोना बानलु संख्रि देना लाखाजोबनानै आङो देखाजोबना लानानै जानोसै आरोना लोगोफोर। लुगैनाङा दै आं जानि र' आं दायो बानलु संख्रि देग्रोना लानोसै। देग्रोनि लोगोफोर। ओमफ्राय खिसा आङो नै बेसर फोरानदो ओमफ्राय सेथ्लायाव माइ लामदो आइया। आं दायो बोग्रि जानो बानलु गुन्दै देनोसै दै लोगोफोर। जि जानो लुगैखादो आरोना। आं हारसिंसो नालाय लोगोफोर नै बानलुखौ आङो बेखिनिल' होगोन आरोना थाइब्रैल' होगोन आरोना हारसिंसो नालाय आं देनोसै दायो लोगोफोर। ओमफ्राय दुन्दिया आं दहायो दुन्दिया एसे फुना लाबोदोंमोन आरोना नै दुन्दिया गोरलै। ओमफ्राय आं दायो होनोसै आरोना बांद्राय देरथ'वाखै नालाय लोगोफोर आं नै एसेल' फुना लाबोबाय आरोना। दहाय फुङाव एसे जाबाय ओंख्रि माबा माबायाव ओंख्रियाव दालि ओंख्रियाव होना जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो आङो एसे होनोसै आरोना बेखिनिबाबो जागोन जानायालाय मोदोमनो आन्थाल'बानो जागोन। दाबायदियाव जिहेतु बिराद दाम गोसा आरोना लोगोफोर दुन्दिया। ओमफ्राय दा न'नि आरोना आङो न'निखौनो फुना लाना फैबाय देराखैबाबो। ओमफ्राय फानबायबो ना लोगोफोर आथा फानबायबो आरोना बिदि फिसाखौनो आरोना। दायो आं नैखिनिखौ सुनानै देनोसै। नै लोगोफोर आंनिया दुन्दिया बाथोन दुन्दिया जे बानलु बाथोना रेडि जाबाय। दायो संख्रिबो लाखाबाय। ओइ संख्रि मायबा गोसोम बुस्थु गोलैबाय दा गारसिगोन आं। दायो आंहा जानोसै बोग्रि। नै लोगोफोर आंहा बोग्रि जानोसै आरोना बोग्रि आसार। Oh my god! ओमफ्राय नै बे जाबाय दुन्दियाजों बानलु देनाय। ओमफ्राय संख्रि लाबाय आङो नै संख्रि मायबा गोसोम दं संख्रिबो लाखाबाय लोगोफोर। नै बोग्रिया जानोसै यामि जानोसै आरोना लोगोफोर। नै लुगैनाङा दे रावबो आं जाना देखायनोसै नोंथांमोननि सिगाङाव। दाबायदि बोथोराव बोग्रि मोनजायाना लोगोफोर ओरैबायदि गोथाव जायो आरोना। नै लुगैनाङा दे खुदै स्रा स्रा गजोबलायबाय आंनिया। नै बानलु लगायबाय लोगोफोर होनोसै जानाया। नै लोगोफोर नै ओरैबायदि गोथाव जायो लोगोफोर। नै जि गोथावखाना लोगोफोर गोदैथार। जानो नामा जानो लोगोफोर सोरबा जानोबा फै जाहोगोन आं बानलु बाथोनदो दुन्दिया बाथोन देनानै। बानलुआबो जि आराम जाखादो ना लोगोफोर। बेसेबा यामिखा। गोजां बोथोरबाबो बेफोरबायदि सान्दुं गोसायाव जानायनि मजायानो बेलेगखा ना लोगोफोर। फाला जाबाथाय बिदि मिथिबोयो बेसेबा गोथावखा। जानोबा फै लोगोफोर। चल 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 गाड़ी स्टार्ट कर। चल चल छूट गया। हम फर्स्ट आं दिनै जाना देखायबाय नोंसोर जानो लुबैबा मालाबा फैबानो जाबाय। आंनाव मेरला दङ आसार जानो ना गोरान जानो लोगोफोर बोग्रिया बिराद दङ आरोना। बिराद लामा जिं नालाय लोगोफोर। दायो हाथाय खिनानै ओंखाम जानायाबा गैलाहाय। बानलु दुन्दिया गोरलै जिहेथु लोगोफोर ओरैबायदि मोदोमो। ओमफ्राय बानलुदो बेसेबा गोथाव जादों आरोना। आलौ ज्रो ज्रो मार गोथाव जादों आरोना लोगोफोर। लुगैदोंना लुगैयाखै? लुगैदोंबा फै जानोबा। देखायगासिनो आंनिया। आं जाना देखायबाय थाबा नोंथांमोनहा बिराद लुगैगोन आरोना। ओंखायनो आं दा जाग्रोनोसै। दा दसे उनाव लोगो मोनगोन दे लोगोफोर। खिन्थु जानायखौ लुगैनाङा दे। सोरबा जानो लुगैदोंबा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। जागासिनो आंहा जागासिनो गोथावथार जादों यामि। नै सान्दुं होनाय जिबायदि सान्दुं गोसा लोगोफोर ओरैबायदि इबायदि सान्दुं गोसायाव जानो मोननांगौ गोखैफोरखौ बिराद यामि जायो आरोना। माने जानानै बिराद मोजां मोनो गोलोमफ्रुलायनाय आरोना। गोलोमजोब्बायानो बेसेबा जानानै गुंग्राय गोलैखालायबाय आंखौ। नै लोगोफोर गोथावदोनो माने आलुआबो जि आलु दाना लोगोफोर जि आराम आलु खादो। बिदि आलुखौ जानो मोननांगौ सान्दुं गोसायाव गुंग्राय गोलैखालायनाय आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो होननानै सानना दोनथ'योमोन आरोना लोगोफोर। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन। बाय बाय लोगोफोर।